हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडियोआव जों दिनै बे मोनसे हादोरनि बादै मिथिनो लागोन, जाय हादोरखौ इन्जिनियार सेक्टरनि बेलायाव जोबोद मोजां होननानै मिथिनाय जायो। आरो बे हादोरावनो जेरै फेमास कार ब्रेन्ड जेरै अडी, BMW, मार्सिडिज बेन्ज बेफोरबायदि गारिनि कम्पानिया बे हादोरावनो जागायजेनदोंमोन। आरो जायखौ जों सबसे बै समनि गिथावनासिन सासनकारि जेरै एडल्फ हिटलार होननानै मिथियो, बे हिटलाराबो बे हादोरनिमोन। बे हादोरनि मुङानो जादों जार्मान। दानिया जागायदोनि। बे जार्मानिनि अफिसियेल नामा जादों फेडारेल रिपाब्लिक अफ जार्मानि। ओमफ्राय बे जार्मानियाव दा गासै 8 कौटिनिबो बारा पपुलेसन दङ। ओमफ्राय बेनिनो 77% टाउन एरियायाव थायो आरो 23% गामि एरियायाव थायो। बे जार्मानिनि अफिसियेल लेंगुवेजआ जादों जार्मान। आरो बे जार्मानिनि केपिटेलनि मुङानो जादों बार्लिन, जाय फुरा डेभेलप। आरो बे बार्लिनानो बे जार्मानिनि सबसे गिदिरसिन सहर, जेरावहाय 175टा मिउजियाम दं बे बार्लिनाव। आरो बुहुमनि सबसे देरसिन बियार गार्डेनाबो बे बार्लिनावनो दङ, जेरावहाय गोग्गोम बियार लोंनाय जायो। बे जार्मानि हादोरखौ बयबो मानसियानो मिथियो। मानि थाखाय? मानोना बे वर्ल्ड वार II बे जार्मानि हादोरनि थाखायनो जादोंमोन। आरो बे जाय एडल्फ हिटलार, जायखौ जों सबसे गिथावनासिन सासनकारि होननानै मिथियो बै समनि, बे एडल्फ हिटलाराबो बे जार्मान हादोरनिमोन बियो। आरो बे जार्मान हादोरखौ बुहुमाव इन्जिनियारनि बेलायाव नाम्बार 1 होननानै मिथिनाय जायो। मानोना बे हादोरनि इन्जिनियारफ्रा गोगोम गोरों आरो गोगोम मोजां होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय बे जों जेरै कल्ड ड्रिंक लोंग्रा जेरै बे फेन्टा होननाया, बे फेन्टा कम्पानिया जार्मानिनोमोन। बे जार्मान हादोरावसो बे फेन्टा कम्पानिया ओंखारदोंमोन आरोना। ओमफ्राय जार्मानाव ओरैबायदि मानियो बा फोथायो कि जेब्ला सासे मानसिनि बार्थडे दंबा बे बार्थडे दिनखालिल' बिसिना बार्थडे दिनखालिल' बेखौ उइस खालामो, बार्थडे उइस खालामो आरोना। ओमफ्राय बे बार्थडे बारखांनायनि जेनेबा दिनै बार्थडेबा बेखौ गाबोन बिसोरो बार्थडे सोरबा उइस खालामोबा बेखौ बिसोरो बेड लाक मानिनानै लायोनो। आरो बे जों जेरै मानसिफ्रा फन रायलायोबा बे फन रायलायनायाव सिगां हेल' होनोना, नाथाय बे जार्मानि हादोराव बे जार्मानि मानसिफोरनियाव फन रायलायोबा बिसोरना हेल' होननाय हुदाया बांसिन गैयानो। माने बिसोरो हेल' होनालासिनो डाइरेक्ट मा खोथा होननांगौ बेखौसो डाइरेक्ट होनो आरोना बिसोरनाव। आरो बे हादोरावनो सोरबा सासे मानसिया जेलनिफ्राय खारखुमायोबा बे खारखुमानाय मानसिखौ साजा होनाय जायानो। मानि थाखायनो बिसोरना मा होननानै मानिनो, माने गासिबो मानसियानो उदां जानायनि मोन्थाय दं होननानै बिसोर फोथायनानै लायो आरोना। नाथाय सोरबा जुदि जेलनिफ्राय खारखुमानानै सोरनिबा जिउ लायोबा बेखौ साजा होफिननाय जायो आरोना। आरो बे जार्मान हादोराव बायदि रोखोमनि ल' एबा आयेन दङ। बेनिनो मोनसे बे जार्मान हादोराव गारिफोरखौ हाइ स्पिड सालायनाया बिसोरना जेबो प्रब्लेम नङा आरो। नाथाय बिसोरनाव गारि सालायफुनाय टाइमाव बिसोरनि गारिनि थावा जोबनो मोनानो। माने बिसोरनाव जुदि गारि सालायफुनाय टाइमाव सोरनाबा गारिनि थावा जोबोबा बेखौसो बिसोरना क्राइम लानाय जायोनो। मानोना बे थाव जोबनायनि थाखायनो ड्राइभारफोरनि माइन्डखौ डाइभार्ट जायो होननानै मिथिनाय जायो। आरो बेनि थाखायनो बिसोरना एक्सिडेन्टआ बेनि थाखायनो बे ड्राइभारफ्रा माइन्ड डाइभार्ट जानायनि थाखायनो बिसोरना एक्सिडेन्ट जायो होननानै बिसोरनि हादोरनि मानसिफ्रा मानिना लानाय जायो। आरो बे हादोराव गथ'फोरनि नामखौ गोसोबायदि दोननो मोना। आरो बैफोरबायदि नाम दोननाय जाया जेराव गथ'खौ हौवा एबा हिन्जाव होननानै सिनायनाय जायो। आरो गथ'फोरनि नामखौ प्रडाक्टनि सायावबो दोननाय जाया, जाहाथे फिउचाराव रावजोंबो जंखाय जायैनि थाखाय। आरो बे हादोराव पाब्लिक प्लेसाव सिगारेट सोबनो मोना, नाथाय जौ लोंनो मोनो। माने जौखौ लोंनो मोना आरोना, बिसोरना जौआ लिगेल जाहैबाय। आरो बे जार्मान हादोराव रावनिबो न'आव खामानि मावग्रा थायानो। मानोना बिसोरनि जार्माननि मानसिफ्रा गासिबो गावबागाव खामानिखौ मावनानै लानो बिसोरो मोजां मोनो। आरो गासिबो गावबागाव खामानिखौ जेरै थोरसि सुनाय, न' सुनाय, गस्ला बायदिसिना सुनाय बेफोरबायदि खामानिखौ बिसोरो गावनो गाव मावनानै लाजोबोनो। बेनि थाखायनो बिसोरनि हादोराव न'आव खामानि मावग्राखौ मोना आरोना। जार्मानि हादोरखौ इउरपनि डेभेलप हादोर होननानै मिथिनाय जायो। आरो बेनि थाखायनो बे जार्मान हादोरनि टेक्न'लजिनि बेलायावबो गोगोम डेभेलप। बेनि थाखायनो जेरै फेमास कार ब्रेन्ड जेरै अडी, BMW, मार्सिडिज बेन्ज, फक्सवागन बेफोरबायदि गासिबो गारि फेमास कार ब्रेन्डनि कम्पानिया बे जार्मानावसो जागायजेनदोंमोन। आरो बे जार्मान हादोरा नायनो थाखाय गोगोम समायना। बेनि थाखायनो बेयाव बे जार्मान हादोराव बेरायनो थाखाय अनेक जायगा दं आरोना। आरो बेनिनो माखासे जेरै ब्लेक फरेस्ट, बार्लिन ब्रेन्डेनबार्ग गेट, कल'गने केथेड्रेल, दा आल्टिमेट फेरी टेल्स कास्टेल एटसेट्रा। बे हादोराव बेफोरनि अनगायैबो अनेक जायगा नायजाथाव दंबावो आरोना। मानोना बे हादोरा बहुत गिदिरबो आरो बहुत समायना जायगाबो दं बे हादोराव नायनो थाखाय। नोंसोर मालाबा ओरैबायदि वालनि नाम खोनादोंना, जाय वालआ मोनसे हादोरखौ मोननै बाहागोआव बोखावदोंमोन? बे वालआबो जार्मान हादोरावनो दङ। आरो बे वालनि नामखौ बार्लिन वाल होननानै मिथिनाय जायो। बे वालआ बार्लिन सिटिखौ सानजा आरो सोनाब मोननै बाहागोआव 28 बोसोरसिम बे सानजा आरो सोनाब बाहागोआव बे वालआ बोखावनानै दोनदोंमोन आरो।
आरो बे वालखौ मानि थाखाय लुदोंमोन माने वर्ल्ड वार II उनावहाय जार्मानिखौ मोननै बाहागोआव बोखावदोंमोन, जेराव सानजा आरो सोनाब। नाथाय बे सानजा साइडनि माखासे खामानि मावग्राफोर आरो अनेक ओरैनो लकेल पाब्लिक मानसिफोर आरो बिजनेस मावग्राफोरा, बे बिजनेसमेनफोरा माने बे सानजा साइडखौ गारनानै सोनाब साइडथिं थांदोंमोन आरोना, जायखौ होबथानो थाखाय बे गभर्नमेन्टआ माने बे वालखौ लुदोंमोन आरोना। आरो बे वालखौ दिनै बार्लिन वाल होननानै मिथिनाय जायो। आरो बेयो माखासे पलिटिकेल इस्युनि थाखायबो माने मानसिफ्रा बे सानजा साइडखौ गारनानै सोनाब साइडथिं थांदोंमोन आरोना। आरो बे वर्ल्ड वार I नि उनावहाय बे जार्मान हादोराव हौवाफोरनि सुबुं सानखोआ जोबोद खमायदोंमोन, जेराव 1000 हिनजावफोरनि गेजेराव माने 300ल' हौवाफोर जायोमोन, जेरावहाय माने 3 हिनजावनि गेजेराव सासेल' फिसाय मोननो हायोमोन आरोना। आरो बे हादोरा बे बुहुमाव सबसे बांसिन बुक पाब्लिश खालामनायनि लिस्टआवबो फैयो, जेराव माने बे जार्माना बोसोरफ्रामबो माने 94,000निबो बारा माने बे लेखा साबखांजायो आरोना बे जार्मान हादोराव। आरो बुहुमनि गिबिसिन मेगाजिनाबो बे जार्मान हादोरावनो 1663 मायथाइयाव माने जार्मानाव लन्च जादोंमोन। आरो बुहुमनि सबसे फुरानासिन दावबासा एबा बांसिन दावबासायाबो बे जार्मानिनो बार्लिन जुल'जिकेल गार्डेन बे जायगायाव दं आरोना। बे पार्कआव दङ, आरो जेरावहाय बे दावबासाफोरनि अनगायै अनेक माखासे जुनारफोर दंबावो, जायखौ माने अनेक मानसिफ्रा नायनो बा बेरायनो थाङो। आरो बे जार्मान हादोरावनो बुहुमनि सबसे गोजौसिन चार्चआ बे जार्मान हादोरावनो दं, जायनि नामखौ अल्प मानस्टार होननानै मिथिनाय जायो। आरो बेनि गोजौआव माने 530 फिट गोजौ आरोना बेयो। आरो जेरावहाय खनसेनो 2000 मानसिफ्रा खनसेनो ज' जिरायनो हायो। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।